खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ BTRआव सा 240 मुलाम्फायारिफोरनो हा पाट्टा राननानै होदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRनि सुबुंफोरखौ गोहो होनायनि फारसे मोनसे जारिमिनारि आगान। BTR सोरखारा मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'नि दैदेननायाव सोलिफुबाय थानाय 4 Years of BTR गभर्नमेन्ट फालिथायनि बाहागो महरै ओनसोलनि सा 241 मुलाम्फायारिफोरनो हा पाट्टा राननानै होयो। भेरगावआव खुंजानाय राननाय फोरबोआ हानि मोनथायखौ मोनफुंनाय, समाजारि दिदोमथिखौ बांहोनाय आरो ओनसोलाव समान जौगाथायखौ रोखा खालामनो थाखाय सोरखारनि रादायखौ दिन्थियो। बे हाबाफारिनि थांखिया खालि सुबुंफोरनि जिउखौ जौगाहोनायल' नङा, नाथाय BTRआव अरायथा गोजोन, खौसेथि आरो सैथोथिनि थाखाय मोनसे गोख्रों बिथा गायसननाय। बे फालिथायाव बाहागो लानानै श्री प्रमद बर'आ हा बिगोमानि सोलायनाय गोहोमनि सायाव नोजोर होनानै बुङो दि बेयो सुबुंफोरखौ गोहो होयो, बिसोरनि रैखाथिनि मोनदांथिखौ बांहोयो आरो समाजारि रांखान्थियारि दावगानायनि थाखाय मोनसे गोख्रों बिथा होयो। मुलाम्फा मोनग्राफ्रा बे हाबाफारिनि थाखाय सोरखारनिसिम साबायखर बावदोंमोन, जायखौ जारिमिनारि अजदफोरखौ फोजोबनो आरो ओनसोलाव हारिफोरनि गेजेराव खौसेथिखौ बांहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगान महरै नायनाय जायो। हा पाट्टा राननायनि बे राननाया BTR सोरखारनि खौसेथि, जौगानाय आरो सुबुं समाजनि जौगानायनि थाखाय थाद'यै बाउसोमनायनि आरोबाव मोनसे फोरमान। नैथि खौराङाव दङ BTRआव गोजोर ना फिसिनायखौ गोहो होनाय। ना आबादारिफोरनो साफ्रोमनोबो 1 लाख रांनि राङारि हेफाजाब होदों। अरायथा जिउ राहाखौ बांहोनाय आरो ना फिसिनाय बिथिंखौ गोहो होनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTR सोरखारा 4 Years of BTR गभर्नमेन्ट फोरबोनि समाव मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया गायसनदों। बे हाबाफारिनि बाहागो महरै गासै ओनसोलनि सा 100 दावगाफु ना आबादारिफोरनो साफ्रोमनोबो 1 लाख रांनि राङारि हेफाजाब होनाय जादों। बे गुवार मददआ ना फिसिनाय बिथिंखौ गोदान दिहुनथाय आरो दावगानायनि नेरसोन महरै सोलायनो थाखाय मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'नि नोजोरगोनां दैदेननायाव BTR सोरखारनि गोख्रों रादायखौ दिन्थियो। बे बिथांखिनि थांखिया ओनसोलनि ना फिसिनाय दारिमिनखौ गोख्रों खालामनाय, जाय गोबांनि जिउ राहायाव गोनांथार बिफाव लायो। ना आबादारिफोरखौ राङारि फुंखाफोरजों गोहो होनानै सोरखारा दिहुनथायखौ बांहोनो, अरायथा हुदाफोरखौ बांहोनो आरो बे सेक्टराव रांखान्थियारि जौगानायखौ बांहोनो नाजादों। बान्था मोनगिरिफोरखौ बरायनानै सोरखारा बे सोलायनायखौ दैदेननायाव बिथांमोननि बाउसोमनाय आरो गोब्राब नाजानायखौ बाख्नायदोंमोन। बे हाबाफारिया BTR सोरखारनि थाफादेरनाय जौगानायाव गोसो होनाय आरो ओनसोलारि हारिफोरखौ जौगाहोग्रा दावगानायनि मडेल सोरजिनो बेनि थिरांथाखौ दिन्थियो। थामथि खौराङाव दङ BTRआव हारिमुआरि साबसिनखौ मान होनाय। श्रीमती गुणबती बसुमतारिया मानगोनां 2 लाख रां बान्था आजावदों। BTR सोरखारनि 4 बोसोर फालिनायजों लोब्बा लाखिनानै फालिथायनि बाहागो महरै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTR सोरखारा हारिमु आरो उनमोनथायाव साबसिन बिहोमा होनायखौ मान होनो थाखाय मैया भेरगावआव मोनसे गिदिर हाबाफारि खुंफुङो। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'नि नोजोरगोनां दैदेननायाव मानगोनां जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाखौ मानगोनां गुणबती बसुमतारिनो गथायनाय जायो। बे मानगोनां गनायथिया 2 लाख रांनि नोगोद बान्थाजों लोगोसे BTRनि धोनि हारिमुआरि दोरोंखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायाव बिथांनि सोमोनांथाव नाजानायखौ फालियो। बे फालिथायाव श्री प्रमद बर'आ ओनसोलनि हारिमुआरि आरो समाजारि सि-जोमखौ गोख्रों खालामग्रा सुबुंफोरखौ जोथोन लानाय आरो मान होनो थाखाय सोरखारनि रादाय होनायनि सायाव गोसो होदोंमोन। बे बान्थाया हारिमुआरि साबसिनखौ सिनायथि होनो आरो ओनसोलनि दोरोंफोर आरो सिनायथिखौ लाखिनाय हाबाफारिफोरखौ बांहोनो थाखाय BTR सोरखारनि सोलिबाय थानाय नाजानायखौ नोजोर होयो। ब्रैथि खौराङाव दङ BTRआव गेलेमु साबसिनखौ मान होनाय। नोजोरगोनां दैदेननायाव 4 बोसोरनि दावगानायखौ फालिनायाव 20,000 रांनि अनसुंथाइ होदों। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'नि नोजोरगोनां दैदेननायाव सोरखारा गेलेमु बिथिंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लिजों 4 बोसोर खुंथाय फालिनायखौ सिनायथि होयो। गोजोर गोजोन गोरोबलायनाय आरो फोथायथि मोनफिननाय आयदानि बे हाबाफारियाव गेलेमु आयदायाव साबसिन बिहोमाफोरखौ मान होनो थाखाय मोनसे जर'खा हाबाफारि दंफायोमोन।
बे ओनसोलनि सा 7 मुंदांखा गेलेमु सुबुंफोरखौ बिथांमोननि मख'जाथाव मोनफुंनायफोर आरो गेलेमुनि फारसे बावसोमनायनि थाखाय साफ्रोमनोबो खेबसेनि थाखाय 20,000 रांनि अनसुंथाइ होनाय जादोंमोन। बे हाबाफारिया ओनसोलाव रोंग'थिखौ जौगाहोनो आरो मोनसे जिउगोनां गेलेमु हारिमुखौ जौगाहोनो थाखाय बिटिआर सोरखारनि थाद'यै रादाय होनायखौ दिन्थियो। बान्था मोनगिरिफोरनि गेजेराव दङ उदालगुरिनि श्री प्रनिल दैमारी, चिरां जिल्लानि श्री पूर्बबारी, उदालगुरि जिल्लानि श्री कुमुद दैमारी, उदालगुरि जिल्लानि श्री गबिधर बाग्लारी, तामुलपुर जिल्लानि श्रीमती कामिनी ब्रह्म, बाक्सा जिल्लानि श्री पबित्र मेधि आरो उदालगुरि जिल्लानि श्री महेश्वर दैमारी। बे हाबाफारियाव बाहागो लानानै श्री प्रमद बर'आ गेलेगिरिफोरखौ हेफाजाब होनाय, गेलेमु बिथायारि सानज'थाइखौ बांहोनाय आरो बिटिआरखौ सा-सानजानि गेलेमु मिरु महरै गायसननायनि थाखाय सोरखारनि रादायखौ फिन खेबसे रोखा खालामो। बिथाङा ओनसोलनि एथलीटफोरनि मोनफुंनायफोराव गोग्गानाय फोरमायदोंमोन आरो इयुननि चेम्पियनफोरखौ फेदेरनो नाजाबाय थानायनि गोनांथिखौ नोजोर होदोंमोन। बे हाबाफारिया ओनसोलनि गेलेमु रोंग'थिखौल' फालियाखै, नाथाय गासै हादोरनि थाखाय गेलेमुफोराव साबसिन जानो हानाय बिटिआरनि जथाय हास्थायनायखौबो दिन्थियो। बाथि खौराङाव दङ पद्मश्री अनुराधा कइरालाया 21थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सलजार अफ हिउमेनिटि बान्था मोनगोन। उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ मुंदांखा समाज सिबियारि आरो माइथि नेपालनि गायसनगिरि पद्मश्री अनुराधा कइरालाखौ 21थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सलजार अफ हिउमेनिटि बान्था 2024 मोनगिरि महरै फोसावदों। बे मानगोनां बान्थाया मानसि लांखारनायजों जुजिनाय, थांना थानायफोरखौ रैखा खालामनाय आरो 50,000निबो बांसिन सुबुंफोरखौ मानजों गावसोरनि जिउखौ दाफिननो थाखाय गोहो होनायाव बिथांजोनि मेंनो रोङै नाजानायखौ गनायथि होयो। अनुराधा कइराला, जायखौ गोबां समावनो नेपालनि मादार टेरेसा बुंनाय जायो, न्याय आरो समानथिनि फारसे गावनि बावसोमनायनि थाखाय मुलुगनां सिनायथि मोननो हादों। बिथाङा 22 दिसेम्बर 2024 खालि फुंनि 10 रिंगायाव बड'फा कालचारेल कमप्लेक्स, क'क्राझार बिटिआरआव बान्थाखौ आजावगोन। सुबुं माहारिनि उपेन्द्रनाथ ब्रह्म सलजार अफ हिउमेनिटि बान्थाखौ बोसोरफ्रोमबो गथायनाय जायो, जाय सुबुंनि सुबुं नाजानायाव नोजोरगोनां बर' दैदेनगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बेसेनफोरखौ महर होयो। ट्रास्टआ बयखौबो बे मुंख'जाथाव फालिथायखौ फालिनायाव बाहागो लानो थाखाय हांख्रायहरदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।